हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै स्राय बरायग्रा लाग्रा जाबाय आरो ओमफ्राय आङो दिनै माने दा थांगोन आरो आं थांगोन क'क्राझार फारसे थांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आं क'क्राझाराव मानि थाखाय थांगोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आङो जाहैबाय माने क'क्राझाराव आङो जोंनिया माने दै मेचिना गाज्रि जादों नालाय लोगोफोर बे उषा मेचिना माने बे गाज्रि जानाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मेचिन बानायहैनो थांनो नागिरबाय आरो लोगोफोर क'क्राझाराव ओमफ्राय गारिया दा बेसे गोबावजों फैगोन आं दा नै गामिनि अवाइथिं सेराव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गारिया बेसे गोबावजों फैगोन नेबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय मेचिनखौ डाइरेक्ट बानायनो हागोन हाया बेखौ मिथिला आरो बुंनो हाला आरो बेखौ बानायग्राफ्रा गारि होबाय लोगोफोर गारि होबाय गारबोनाय जायोना डाइरेक्ट बानायनानै लाबोनो हायो नोंथांमोना आंनि भिडिअ गिदिर नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो दा गारि होबाय नै थांसै गारि होबाय गाखोनोसै र' लोगोफोर फाइनालि दायो आं क'क्राझार टाउन मोनफैबाय ओमफ्राय आङो दायो मेचिन बानायनाय जायगायाव थांसै आरो मेचिन दखानाव थांसै आं नायलांबाय थाब्ला जाबाय आरो लोगोफोर ओरैजाय मेचिनखौ बानायसिगोन आं लोगोफोर ओमफ्राय दिनै मोनलांगोन ना मोनलाङा मिथिला आरो लोगोफोर जिखुनु बानायनायफोरखौसो दखानखौ मोनफैबाय नै दायो वाव একটু নিচে খায় না তো ঘুরায় খায় মানে একটু বাইরে থাকে যেরকম করে মাটি তলে থেকে দেখে খাওয়া কোসা মেশিন এই পিস পারলো अ मा खाराब जादों बेखौ बानायनो देखायसिगोन आरो आङो एडे टिकेट थार गाड़ी इलेक्ट्रिक पाम इलेक्ट्रिक पाम बैटरी गाड़ी ওয়াশিং মেশিন এটা হ্যাঁ প্লাগ তো নতুন কিবা কি কারো হইছে সেকট স্টার্ট ন হয় নাকি শর্ট ন হয় স্টার্ট মানে মেন লাইন টু মানে কারো হয় মানে সব ফিউজ যায় যদি এই লাইন কয়েল গেছে না কি কবা কত মাইলে বলে ফুল ফুল খুললে সার্ভিসিং করছে আমি শর্ট হইছে যে কয়েল দেয়া হইছে এটা হলো মেন লাইট যদি দিয়ে না একটু অফ হয়ে যাবে তো এটা একটা কাম করো ওই যে হিন্দি স্কুল আছে না হিন্দি স্কুল ওভারব্রিজ নিচে ওভারব্রিজ নিচে না হিন্দি স্কুল এইখানে হুইট দিলে হল হিন্দি স্কুল তো বহুত আছে ওভারব্রিজ নিচে না সিধা আগে আগে পাই না ওভারব্রিজটা আগে এই যে এটা রেল গেটটা হলো না পরে কি হলো এই যে এইটা लोगोफोर मोनसे दखानाव खिन्थादोंमोन ओमफ्राय दायो कयला बे गैया ना मा होनो ओमफ्राय आं दा बै मोनसे जायगायाव थांनोसै मोनसे जायगायावसो थिनहरबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय मोनसे जायगायावसो थिनहरबाय आरो लोगो ओमफ्राय आं दा लाना थांबाय थानोसै आरो फाइनालि लोगोफोर दायो आङो गुबुन मोनसे दखानाव फैफिनबाय आरो आं जे दखानाव हाबदोंमोन बे दखानाव मेचिन गाज्रि जानायनि कयल गाज्रि जानायखौ मोना आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे दखानाव फाथायहरदोंमोन आरो लोगोफोर बे लकेसना जाहैबाय ओरैजाय बैयो फ्लाइअभार थाबाय फ्लाइअभारनि ओरैजाय मोनो आरो सानजा फारसे फ्लाइअभारनि सानजा फारसे ओमफ्राय नैबेजों हिन्दी स्कुल दं आरो ना लोगोफोर हिन्दी स्कुल ओमफ्राय नैबेजों बैजों रेल साइडजों बारस'योब्ला ओमफ्राय बेनि ओरै सोनाब फारसे फैयोब्ला मोनगोन आरो नैबे हिन्दी स्कुलखौ ओमफ्राय नै नैबेनि माबा जाहैबाय नै जयमा खालि इलेक्ट्रिकेल रिपेयार बेहायनो आं दा लाबोदों आरो ना नै इलेक्ट्रिकेल दै मेचिनखौ नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड मोनोब्ला आं दा नोंथांमोनखौ फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै आरो ओमफ्राय दा नै बानायगासिनो दा खुलिगासिनो आरो ओमफ्राय दा दसे उनाव जागोन आरो दसे थाथ' लोगोफोर ओमफ्राय नै बेनिया जाहैबाय जय मा खालि इलेक्ट्रिकेल रिपेयार ना इलेक्ट्रिकेल फैन मटर्स बेटारि चार्जार जेनेरेटर वेल्डिं मेचिन रिपेयारिं डानियार गासिबो बुस्थु मेचिनखौनो बे बानायजोबनाय जायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो आंबो ओरैनो दा खुलिखांबाय कयला कि रोखोम दादा ओइ कयल गेसे दायो गोविंदा আছে दायो नै कयल थांबाय नै लोगोफोर दा कयलखौ चेन्ज खालामनांसिगोन आरो बियारिं नांगौ ना कयलबो गाज्रि जाबायनो ओमफ्राय बियारिंबो गोदान नांगौनो लोगोफोर दाना थाखा खिबाय आरो ना लोगोफोर मा होनो
मेसिनखौ माने अखा बांखा मिथियालासिनो माने जेबो खोबनाय जायालासिनो माने मेसिनखौ चालु खालामबाय थानाय जायोमोन आरो ओमफ्राय दायो अखा नांबाय थानाय जाबाय नालाय दायो दैया माने मेसिन सिङाव हाबनानै दायो गाज्रि जाना फैबाय आरो दायो ओमफ्राय दा बानायनांसिगोन आरो लोगोफोरनि दा कइलबो थांबाय ओमफ्राय मटरबो होनांगौ होनना बुंदों ओमफ्राय दा बोरै जायो दा फैसाया बेसेबां थांगोन नायनोसै लोगोफोर बेसेबां थाङो आंथ' मिथियाखै दायो सोंना लायाखै फैसा सोंना लाग्रोनोसै बेसेबां थांगोन दैया दासिमबो गगासिनो दं आरोना लोगोफोर नै बिथोराव नै दैया दाबो गगासिनो दङ नै ओमफ्राय बेखौ खेवनानै दोननाया सेप्तेम्बर फार्स्ट उइकआवनो खेवना दोननाय जादोंमोन आरोना लोगोफोर मेसिना गाज्रि जाबाय नालाय सालायजाला नालाय बेखौ सालायनो नागिरबानो न'नि मेनथारा गासिबो फिउस जाजोबो आरोना लोगोफोर गोदान बायना होबाय थानांगौ जायो ओमफ्राय दै फिबाय थानाय जाबाय ना लोगोफोर मेसिनखौ ओमफ्राय दायो मेसिना गाज्रि जाबाय दा बानायनो लाबोनांबाय आरो ओमफ्राय दा बेसेबां थांगोन मिथिया आरो लोगोफोर दा सोंनानै लानोसै बेसेबां थांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो लोगोफोर दिनै मेसिन बानायनो लाना फैनाया दिनै जानाय नंला आरोना सानथाम नेनांगोन होनना बुंबाय आरो ओमफ्राय दायो मेसिना कइलजों ओमफ्राय बियारिं चेन्ज खालामनांगौ जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय दायो 2500 थाखा बिदोंमोन आरो दा ओमफ्राय दा 2000 बासो बानायना हरनो हायो होनबाय आरो ना खमावनो 2000 नांगौ होनना बुंबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो बानायसो उफाय गैला लोगोफोर ओमफ्राय सानथाम नेथ'नांगोन होनना बुंदों आरो ओमफ्राय सानथामनि उनाव फैफिनसै रबिबाराव सानदेआव लिंहरफिनदों आरो दिनै बुधबार आरोना लोगोफोर दिनै बुधबार ओमफ्राय रबिबाराव फैफिननांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो बानायनो होलांसै ओमफ्राय नै दायो अबस्थाया गैला आरोना मेसिना कइला ओमफ्राय बे सिङाव सेस दै हाबजोब्बाय आरोना लोगोफोर नै दैया सेस गजोब्बाय ओमफ्राय नैबे बियारिंखौबो चेन्ज खालामनांगौ आरोना लोगोफोर बियारिंआ दुइटा थाखायोना बियारिंथ' कटा गैया आरो एकटा ओइटा मोनसे नैबे ओमफ्राय नैबे मोनसे बेखौ चेन्ज खालामनांगौ जाहैबाय आरोना ओमफ्राय नैबे कइलखौ चेन्ज खालामनांगौ ओमफ्राय दा मटामटि किमान যাব পয়সা 2500 এটা হয় পয়সা আমি তোকে 2000 করে দিছি 2000 2500 मोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो खमावनो 2000 बासो खालामनो हायो जाहैबाय आरोना ओमफ्राय दायो आङो रिसिप्ट लिरनो नागिरबाय नै दा 1000 एडभान्स होलांसै दे कन्टेक्ट नाम्बार लिखिसै ना कन्टेक्ट नाम्बार কি হইছে না কন্টাक्ट नाम्बार दायो आं एडभान्स 1000 थाखा होलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मेसिनाथ' सानथामनि उनावसो मोनगोन जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो थांफिननोसै गिदिंनानै होनानै एडभान्सआव नै 1000 लिरबाय लोगोफोर ओमफ्राय गासै बिनि बिला 2000 मोन लोगोफोर दा एडभान्स 1000 ओमफ्राय दा 1000 थांफिनबाय आरो लोगोफोर नै फैसा दा कोको गाड़ी 7000 का 1000 एडभान्स होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो लाना थांसै रिसिप्टखौ ओमफ्राय रबिबारावसो मोनो होनबाय आरोना लोगोफोर रबिबाराव फैफिननोसै आंनोथ' मोनबा गाबोन नांगौमोन आरोना लोगोफोर गाबोन खामानियाव बाहायनो थाखाय माने न' दै मेसिन सारनांगौमोन नालाय लोगोफोर फोन नंबर लिखानाय ना फोन नंबर लगाना तू यार काम कर और मोबाइल नंबर दियो शेयर ना लोगोफोर 961 1350 5989 देख मिसना माने मालायनिजों माने सोलाय सोल' उल्था पाल्टा जायैनि थाखाय मबाइल नाम्बार लिरबाय आरोना लोगोफोरनि लोगोफोर दायो आं न'आव थांफिननोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' आं मेसिनखौ बानायनोसो होबोनांबाय सानथाम नेनांगोन होनना बुंदों आरोना लोगोफोर रबिबाराव फैफिननोसै रबिबाराव लिंहरफिनदों ओमफ्राय दायो थांफिननोसै आं